हाबजे है ना तो वहाँ पर माल सर तो आज हम बात करें सर ताबुल मैंने बोला वीडियोस के बारे में तो यहाँ पर दिखाई गई सुना कि सारे के फ्रॉड जैसे समझ लीजिए वीडियो पर यार 12 खाना चाहे ना सही आइए देखते हैं ओमफ्राय हाय सोरबा सोरबा होनबावो कि हांसोन मासे हाबजाबावगोन सोरबा कि हांसो फिसाया हाबजागोन होनदों आरोखि ना हाबजायाखै ना अबे हांसो हाबजाबाय दं हे हांसो फिसा नामा हांसो बिमाया हाबजानाखो माया हाबजानायनि बाथ्रा बुंदों नोङो हाबजायाखै ना अबे हांसो हाबजाबाय दं मिनिखैरा मिनिनानै मायाव हाबजानायनि बाथ्रा बुंदोंसो मिथिखाबाय जानांगौ हाबजायोब्ला जों मा मिथिगौ नंगौना नङा नोंसोरसो मिथिगौ मा मासेल' माने माथाम हाबजानो हागौ जों प्रेक्टिकेल खालामबासो गम मोनगोन ना हाबजानाय हाबजायखौ नों मा सिन्था खालामदों हांसो बिफा बिमा फिसा गासैखौबो जों गासो हाबसोना हरगोन ना नंगौना नङा रायजोफोर obviously बे फरिनांगौ लिनांगौ होमबा नोंसोर हांसो फिसा हाबजानायनि ब्लग वीडियो खालामदों ब्लग शर्मियाती तुम लोगों को whatever it's just funny video don't take seriously you okay तो आज के लिए इतना ही खत्म वीडियो अच्छा लगा तो लाइक मारो और लाल वाले बटन पर क्लिक करो ओमफ्राय हाय सोरबा सोरबा होनबावो कि हांसोन मासे हाबजाबावगोन सोरबा कि हांसो फिसाया हाबजागोन होनदों आरोखि ना हाबजायाखै ना अबे हांसो हाबजाबाय दं